बङाइ फैदों खोन्थादो बेरायनो फैदों ना जोङो आबौनाव फैदोंमोन बेनिफ्राय आबौनाव फैनानै जोङो बङाइगाव पार्कआव दसे जिरायबाय जों दसे बेरायबाय बेनिफ्राय जोङो दा थांफिनसै बङाइगाव वाटार पार्कआव फैलायबाय नै जों गियान दसे गेलेनो ओरै फै गियान जाबाय गियान जाबाय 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 I love Bङाइगाव दे गेजेराव थायोल' नों गेजेराव मोजां मोनदों गियान बेरायनानै रिलेक्स बेलासि समनि जोंना गियाना गेलेबाय हारसिं खुसि जानानै गेलेबाय बिरादनो नै गेलेबाय बियो नैबेनो जाबाय दै फुरा दै बियो खोमसि जाबायना ओंखायनो मोजां नुवासै दै जाबाय ओमफ्राय नैबे जाबाय बेरायनायनि नैबे जाबाय इण्डियान फ्लेग दाखालि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा चिफ अफ आसाम बियो फैदोंमोन बेहाय माखासे उद्घाटन खालामनानै गालांबाय बङाइगावनि औ दे नाहरदो दे समाना जायो मानोना कालाराबो आलादा कालार फ्लैग होइस्टिंग प्लेस बियो नहीं एबाराव साबसिन डेकोरेशन खालामबाय आरो साबसिन साइज होनोबाय सेन्देलखौ मा नांनाय खुनांगौ बेरायबाय दाना
हेमन्त बिश्व शर्मा दाखालि अपेन खालामलांनाय बियो हेमन्त बिश्व शर्मा अरे भाई फैदो kan खोमसिनुबाय गियान ओमफ्राय गेलेनो थोबाय दा गेलेनो थोबाय थांसै दे बेलुन औ दे औ दा बिदिब्ला जोङो दान्दिसे बेरायबाय दान्दिसे नायबाय दान्दिसे गेलेबायबो बिनिफ्राय जोङो गेमाबो थोजासे गेलेबाय दाना थांसै ना ओमफ्राय औ दा जों दान्दिसे जानानै थांसै जेब्ला नोंथांमोन बयबो दिनैनि बे सुंद' भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो रोजा रोजा नोंथांमोननिसिम साबायखर बावनानै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जानोसै दा बाय बाय